क'क्राझारनिफ्राय फैनानै नैबे हाबाफारियाव बाहागो लानानै बिराद मोजां मोनदों। मानोना नैबे हाबाफारियाव जोंना बिजेपिनि आफादगिरि मानगोनां भबेश कलिता बिथांमोन, ओमफ्राय लोगोसे मंगलदै लकसभानि एमपि दिलीप शइकिया आरो लोगोसे गुबुन गुबुन माबा दलीय कार्यकर्ताफोर दंमोन। दिनैहाय गोदान बिल्डिं माबा बिजेपि पार्टी अफिसनि गोदान बिल्डिंनि माबा ले फाउंडेशन स्टोन जाखाबाय आरो जादों। आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव मोनब्रै जिल्ला दङ। मोनब्रै जिल्लानि मोनथाम बिजेपि पार्टी अफिस अलरेडि जागासिनो दङ आरो क'क्राझारनि पार्टी अफिसा अलरेडि जाजाबबाय, जास्ट खालि ओपनिं खालायनांगौ आरो मा होनो लोगोसे दिनैहाय 14 तारिख क'क्राझार टाउननि गेजेराव माबा G+2 माबा ड्रयिं खालामनानै गोदान बिल्डिं बानायनो नागिरदों माबा बिजेपि दल पार्टिया। ओंखायनो आं एम हिसाबै सानो जे माबा 6 मास नङाब्ला 7 मासनि गेजेराव नैबे बिल्डिंआ कमप्लिट खालामनानै फैगौ जे एमपि इलेक्शन दङ, बे फैगौ एमपि इलेक्शनाव जे जोरदार केनभास जोरदार खामानि दलीय खामानि मावनो हायो। ओंखायनो प्रत्येकटा मण्डलनिफ्राय मण्डल प्रेसिडेन्ट, मोर्चानि प्रेसिडेन्ट, डिस्ट्रिक्टनि वार्कारफोर गासिबो फैनानै बाहागो लादों नैबे हाबाफारियाव। आरो मोनसे मेसेज थांदों, मानोना जुदि कार्यालय गैयाबा दलीय कार्यकर्ताफोर उत्साह मोना। कार्यालय नांगौ। कार्यालय जुदि आंनि मोनसे परिबार दङ, जुदि न'खर गैयाबा आं परिबार मारै सालायगोन? ओंखायनो जुदि कार्यालय गैयाबा दलीय कार्यकर्ताफोर जिरायनो हाया, खामानि मावनो हाया, उत्साह मोननो हाया, बुस्थुफोर लाखिनो हाया। ओंखायनो कार्यालय माने नेसेसारि। आंखौ दायित्व हरबाय राज्यनिफ्राय जे उदालगुरिनि पार्टी अफिसा आं माने माबा माने अबजारभेशन खालायनांगोन। ओंखायनो आं क'क्राझारनिफ्राय फैदों आरो स्पेशली आंनि आखायाव दायित्व थागोन जे 6 मास 7 मासनि गेजेराव नैबे बिल्डिं कमप्लिट खालामनानै डिस्ट्रिक्ट कमिटियाव हेन्डअभार खालायनांगौ। ओंखायनो आं फैदों आरो जुदि कुनु कुइसन दङबा नोंसोरो सोंनो हायो आरो। सार जों नुबाय थादों दायो बिटिआरआवहाय जेरै मोननै बेयावहाय लकसभा जानांगौ उदालगुरि क'क्राझार एक्जिस्टिं जाना थाबाय, दा जोंनि उदालगुरियाव खालामबाय गोबां रायजोफ्रा पुलिस जानांगौ होननानै सारा बेयाव माबाफोर खामानि होगोन नामा? आरो आं स्पष्ट खोथा बुंनो नागिरदों, जायनोखि प्रक्रिया जाखाबाय, डिलिमिटेशन प्रक्रिया जाखाबाय, बे खालि उदालगुरिनि खोथा गैया, क'क्राझारनि खोथा नङा, 14टा समष्टिनि खोथा दं। जेनेबा कलियाबर समष्टि आगोलावमोन, कलियाबर समष्टिया डाइभार्ट जाबाय, काजिरंगा जाखाबाय। ओमफ्राय बे आगोलाव मंगलदैमोन, मंगलदैनिफ्राय दरं जाखाबाय, कुनु गाज्रि जायाखै। किन्तु एमएलए सिट जेसेबां दङ सेम दं। आरो जिहेतु बिटिसिनि सिक्सिडोल आरो बर' आन्दोलन आगोलनिफ्राय बिएलटि नङाब्ला एनडिएफबि ना आगोलाव मार्टियार्सफोर बड'लेण्डनि थाखाय आन्दोलन खालामदों। ओंखायनो गावनि पार्टिया जेनेबा बिपिएफ पार्टिया धरना खालामगासिनो दं जे उदालगुरि आगोलाव सिटनाव उदालगुरि थानांगौ। किन्तु बे सिस्टेम मोनसे सिस्टेम दं, प्रक्रिया दं आरो बे प्रक्रिया सिस्टेम डेलिमिटेशन सिस्टेमा सोर खालायदों? चिफ इलेक्शन कमिशनार खालायदों। आसाम सरकार खालामाखै, मुख्यमन्त्रिबो खालामाखै। आरो चिफ इलेक्शन अफिसार जिहेतु खालामबाय, बे जायगायाव रावबो इन्टारफेयार खालामनो हाया। बे सेन्ट्रेल प्रक्रिया, सेन्ट्रेल सिस्टेम। आरो आगोलाव सोरबा जुदि मंगलदैनि आन्डाराव माबा भटारमोन, दाबो बे भटार थागोन, गावनि बुथ सेन्टाराव भट बुथारनो हागोन। जास्ट खालि नामा चेन्ज जाखाबाय, किन्तु बाद बाखि आगोलनो सेम दङ। सार बिदिनो रायजोफ्रा मोनसे कुइसन खालामदों, बिदिनो रायजो राजाफ्रा बुंदों जों जुदि सोरखौबा एमएलए एमसिएलए स्पिकार बनायोब्ला रायजो राजाखौ सुफुंनो हायाब्ला जोंनि खस्थ'नि भट होनायनि मिनिङा मा जाखो ना गोबां गिदिर सारदों रायजोफ्रा। बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो? खोनासं, रायजो राजा सोरबा बिपिएफ मावगासिनो, रायजो राजा सोरबा इउपिपिएल खालायगासिनो, रायजो राजा सोरबा बिजेपि खालायगासिनो। रायजो राजा माने सोर? रायजो राजा माने कुनु ना कुनु पार्टियाव इनभल्भ दङ। जाय पार्टिनि एसे प्रब्लेम जाखाबाय, बे पार्टिनि रायजो राजा प्रब्लेम खालायगासिनो दं। किन्तु रुलिं पार्टिनि एजिपिनि, बिजेपिनि, इउपिपिएलनि किन्तु रायजो राजा किन्तु कमप्लेन खालामथ'वाखै। जास्ट खालि रायजो राजा बिपिएफनि आन्डाराव जेसेबां कार्यकर्ता दं बा सापर्टार दं बा अनुरागि दं, बिथांमोना माने प्रटेस्ट खालायगासिनो दङ। किन्तु आल्टिमेटलि बे सिट सेम दं। क'क्राझार आगोलाव एसटिमोन, एसटि दङ, दाबो एसटि दं। मंगलदै एसटि गैयामोन, दाबो एसटि गैया। एरैबायदि नङा जे आगोलाव मंगलदै माने एसटिमोन, एसटि थांबाय, क'क्राझार एसटिमोन, एसटि थांबाय, किन्तु सिस्टेमा सेम दङ। खालि नेम अफ कन्स्टिटुएन्सि चेन्ज जाखाबाय आरो बाद बाखि सेम एखे दङ। सार माला सोंथि खालामो बिदिनो सार मोनसे कुइसन खालामदों आरो बिदिनो
बिटिआरआ मोनसे फेमिलि बायदिमोन दा बे मोनसे फेमिलिया जुदि गावनो थाङोब्ला जोङो माने डिभाइड एन्ड रुल जागोन होननानै गोबां रायजोफोरनि फिडबेक फैदों आरो गोबां बिदिनो माने कुइसन खालामबाय थादों सार थ' बेनि बेलायाव सार माबा मोनसे इउनिटि लाबोनो थाखाय माबा मोनसे बुंनो सानो नामा बे बेलायाव आं सानो माने आं बिटिआरनि इएम ओमफ्राय बिटिआर सरकारनि स्पोक्स पार्सनालाय आं खावलायो गासैबो खावलायो नैबे जोंनि बड'लेण्ड बेहायनि बाङो हारसानि खोथा गैया बर'नि खोथा गैया बिटिसि चुक्तिनि सिगां जों बिटिसिनि गेजेरावमोन जन्म जाखाबाय बेवहाय ओंखायनो जे बे जायगाया जोंनि बड'लेण्ड आरो जोंनि बड'लेण्डखौ आपडेट खालायनाया प्रग्रेस खालायनाया गावनि दायित्व ओंखायनो बेवहाय हारसा जुदि फ्लाइओभार जायोबा जुदि मेडिकेल कलेज जायोबा जुदि कोनो इन्जिनियारिं कलेज जायोबा बेवहाय खालि हारसा बा बर' खिन्थु फेसिलिटि लांनो हाया गासिबो बयबो प्रत्येक जाति जनगोष्ठी फ्लाइओभाराव गाखोनो हागोन इन्जिनियारिं फरायनो हागोन ओंखायनो आं हारसा किन्तु आं बाङालि किन्तु बर' बाङालि जिहेतु बिटिसिनि गेजेराव आं माने दङ आरो जन्म जाखाबाय ओंखायनो सोरबा सोरबा हानो जे आं आसामनि गेजेराव दङ आं बाङालि असमिया आं मा होनो राजबंशी असमिया ओरैबायदि आं जिहेतु बिटिसिनि गेजेराव दङ ओंखायनो आं बर' बाङालि आरो बर' बाङालि हिसाबै आं सानो जे बयबो प्रत्येक जाति जनगोष्ठी इउनाइटेड जानानै मोनसे मोजां बड'लेण्ड बानायनांगौ मानोना जोंनि बड'लेण्ड भारतबर्ष इन्डियानि गेजेराव एकदम गिदिर शिड्युल काउन्सिल जोंनि बिटिआर बादि काउन्सिल किन्तु इन्डियानाव कुनु जायगायाव गैया कार्बि आंलं दङ डिमा हासाव दङ ले लादाख दङ किन्तु जोंनि बिटिसि बादि किन्तु काउन्सिल नङा जोंनि काउन्सिलाव एसेम्ब्लि जायो स्पिकार दङ किन्तु बाद बाकी कुनु काउन्सिलाव किन्तु कुनु स्पिकार टेयार एसेम्ब्लिनि खोथा गैला ओंखायनो जिहेतु गिदिर शिड्युल गिदिर बड'लेण्ड काउन्सिल ओंखायनो जों बयबो एकदम इउनाइटेड जानानै मोनसे सिन्था जे मारै लाइभलिहुडखौ बेकार सेंग्राफोरखौ हारसा बाङालि बर'नि खोथा नङा लाइभलिहुड मारै जों माबा खामानि मावनानै बेकार सेंग्राफोर सिख्लाफोरखौ एंगेज खालामनो हायो मारै एडुकेसन सेक्टर डेभेलप खालामनो हायो मारै साइस्थ सेक्टर डेभेलप हायो जोंनि सिन्था ओंखायनो आं इएम नालाय सरकारनि इएम नालाय आं खावलायो बयबोनि गाइड खालामनो माने कपारेट खालायनो सोरबा जुदि अपोजिसनाव दङ अपोजिसन थानांगोन 5 बोसोरसिम बे 5 बोसोरनि गेजेराव कपारेट खालायनांगौ कपारेट खालायबा जों सरकार माने आरामसे माबा डेभेलप खालामनो हागोन माबा दावरा दावसि खालामनानै रावबो माने उन्नति माबा डेभेलप खालामनो हाया